खुलुमबाय बुंनो गोसो गैयामोन थेवब्लाबो बुंनांगौ जाबाय दिनै जों नुनो मोनदों इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरनि गेजेराव फेरेंगा बसुमतारी अर्थात रन्जित बसुमतारी बिथाङा दिनै गावसोरनो मावनानै गुबुनखौसो बिपिएफ दोलोनि मावसोम हान्जा बा सोरबा बिबानगिरिफोरखौसो बिथाङा मुं सुनानै बानसावनायखौ जों नुनो मोनदों। थांनाय साननैसो सिगां बिथांमोननि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सोरबा रेन्जारफोरा जितु गोबाव बोसोर बिथांमोना बै जायगायावनो संसार जाबोनाय बिथांमोना एभेक्सन खालामदों बेखौनो बिथांमोना खालामाखै होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना क्लियारिफिकेसन होनायखौ जों नुनो मोनदों। बिपिएफनि फैसा मानो होनोब्ला मैया बिथांमोना इभिक्सन जादों होननानै बुंनायनि सानसे सिगांनो बिपिएफआ गाबोन इभिक्सन जागोन होननानै बुंदों। बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा जोंनियाव दा कल टेपिं दङ सोर मानसिया बेखौ माने इभिक्सन होननानै देखायनानै जोंनि गेजेराव थासारिखौ गाज्रि खालामनो नागिरदों बिदि कल रेकर्डिं जोंनाव दंखासै बिथांमोननि एगेन्सै जोङो दा केस होनो थांगासिनो दङ। नाथाय जों मिथिगौ बिथांमोना दिनैनि सिगां जाय बिथांमोना एभेक्सन खालामजादों दिनैनि बेसेबांबा गोबाव बोसोर हठात बिपिएफ सरकार थानाय समावनो बे हालामाव बिथांमोना न' लुनानै थानायमोन। बिनिफ्राय जायखौ बिथांमोना दाख्लै सिफायदों आंनि नुनायाव मास मोनथामसोनि सिगां बेयाव न' लुना थाफैनायखौ आं सरलपारा दावबायहैनायनि गेजेरजों नुबोखादोंमोन। बिनि गेजेरावनो दा खगेन्द्र नार्जारी रेन्जारना डिअफो बिथाङा मा बुंदों 27 दिनसोनिल' सिगां बिथांमोनहा बेयाव लुनानै थाफैदों होननानै बुंदों आरो गावसोरखौनो सावनानै लादों होनदों। बे बेसेबां सैथो गावनि गानग्रा जोमग्राखौ गावनि साइकेलखौ गावनि थांनानै थानांगौनि माखासे गोनांथि मुवा बेसादफोरखौ सोर गावनो सावनानै लानो। 27 दिन जाबाय जों नुजेननायनिफ्राय 27 दिनाव जों खेबनैबार जों प्लास्टिक बिसिबाय न' फिसा नुनायखौसो जों सिफायनानै बिसोरखौ वार्निं टाइप होदों। बेनिफ्राय जों बिसोरखौ लेंबोनानै जों बुजायनानै न'आव दोननायनि प्लेनिं लादोंमोन। दा बिसोर बेखौनो हमनानै लांजोबबाय माना लांजोबबाय होननानै जोंखौ बानसावदों। बिसोर 36 घर ना 37 घर दा बे 37 घरखौ जों जिबनाव हाबहोआ जों थांबाय थागोन अब्ला बैनिफ्राय मोनथियो दिनै बिथांमोनहा गावसोरनो एभेक्सन खालामनानै बै जाय एभेक्सन खालामजानाय इभेक्टेड पिपुल दुखुथिया सुबुंफोरखौसो बिथांमोनखौसो उल्थायै मुं सुबावबाय। दानसिजोब्बाय ओमफ्राय सलार बायदिसिना लांजोब्बाय गासिबो भारा दानसिजोब्बाय। नैबे बिदिनो आंनि साइकेलखौ बुखारना गालांबाय आंहा बेजोंनो दैया रोगानानै जानांगौमोन बेखौ नस्थ' खालामलांबाय। आं बिराद दुखु मोननाय थाबाय। बिनि थाखाय आं एसेबाबो एनैबाबो एफाबां सम्पति बियो आं गलामनि फिसाखौ आंखौ बेबायदि खालामोबा बिराद दुखु। दाखालिबो आंखौ साइकेलखौ गंसेखौ सावना गालांबाय दा गंसे लाबोफिनबावबाय आङो बेवहाय आरो बुख्रेबना गालांबाय होमबा आं मानो दुखु मोना। गोजोनखौ नागिरना मोननो थांला दानसिजोबदों न' दानसिजोब्बाय ओमफ्राय सलार बायदिसिना लांजोब्बाय गासिबो भारा दानसिजोब्बाय खाख्लायबाय। नैबे बिदिनो दिनै जोङो इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ बुङाब्लाबो जोङो लाजिनो ओंखारो। फेरेंगा बायदि सासे दैदेनगिरिखौ जों लाजिनो ओंखारो जाय बायदि नेताफोरा बर' हारिनि थाखाय आखायाव हाथियार लानानै दावहा होदोंमोन। जाय बायदि नेताफोरा दिनै सान्दुं मोनथिया अखा मोनथिया बर' रायजो राजाफोरखौ लामा जथि होदोंमोन रेलवे जथेदोंमोन। बेबायदिनो गोबां सोमावसारनायखौ आलादा उदां बड'लेण्डनि थाखाय बिथांमोना नांसोमनो बर' रायजो राजा बिथांमोना गावसोरनि खिथु लाबोफानानै दुखु खस्थ' सैहोनांदोंमोन। दिनै बिथांमोनहानो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेरजों बिथांमोना
बिटिआर शान्ति सुक्तिखौ लाबोबाय नाथाय बिटिआर शान्ति सुक्तिनि उनावहाय बर'फोरनि अशान्तिसो जाबाय दिनै नोंथांमोना गमामायैनो इलेक्सनखौ खालामनो गोसोब्ला नोंथांमोना समानै खालाम दिनै बे दखलखारि बर'नि अनगायै गुबुन जाथिफोराबो दिनै बे दखलखारि जानानै दङ दिनै बिथांमोनखौ नोंथांमोना मानो इलेक्सन खालामाखै दिनै बर'फोरखौल' मानो जावले जावले बे बिटिसिआवनो बे बिटिआरआवनो नोंथांमोना जावले जावले बर'फोरखौ इलेक्सन खालामबाय थादों उच्चेद अभियान खालामदों होखारबाय थादों न' बां सावनानै होदों मानो राजनितिखौ खालामनोब्ला बर' हारिनि थाखायसो खालामनांगौ गुबुननि थाखाय नङा बर' हारिनि जौगासारनायनि थाखाय बर' हारिया इयुनसिम थांनानै थानांगौनि थाखाय बर'नि फिसा फिसौफोरा उननि समाव मोजां मोनसे प्लेटफर्माव थानानै बिथांमोना गावसोर मावै दाङै न'खरखौ मोजां दैदेनलांनो हानायनि थाखाय जोङो जोंनि हारिमुखौ जों अराय सम रैखाथि होनानै बुहुमाव गायसनलांनो थाखाय बेबायदिनि थाखायसो जों दिनै राजनितिखौ खालामनांगौ नोंथांमोना दिनै मा खालामदों बर' हारिखौ नोंथांमोना फोजोबस्रांनायनिसो राजनिति खालामगासिनो दङ दिनै नोंथांमोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जि गोजोन गोरोबथा खालामदों बेजोंनो नोंथांमोना बर' हारिनि थाखाय खैफोदखौ लाबोदों अशान्तिखौ लाबोदों बिनि गेजेरजोंनो दिनै बिटिसिआव जौगाखानायाबो जोबस्रांफिनदों दिनै माखौ लानानै नोंथांमोना खुगायाव मिनि मिनि बाथ्रा बुङो मा रहस्य दं नोंथांमोना मा खालामनो नागिरदों दिनै बर' समाजा बिटिसिनि थागिबिफोरा मोनथियै गैया बिनि थाखायनो नोंथांमोना नंगौखौ बुंनांगौ नंगौखौ बुंनायाव जोंहा फाजानाय गैया नाथाय नंखायखौ बुङोब्ला जों मालाय मानो फाजाया जानो सोर गाव गावनि बेबायदि न' बांखौ सोर सावनानै लानो सोर गावनि गाननाय जोमनायखौ सावनानै लानो सोर गावनि साइकेलखौ बुफायनानै लानो इभेन आङो मास मोनथामसोल' सिगां थांदों बे न'खौ दा नोंथांमोना इलेक्सन खालामनायखौ आं नुबोखादों लामा सेरावनो बे सरलपारा मोनैनि सिगां टार्निंनि बे लामा सेरावनो बेखौ सिगांनि समावनो सिफायना बिथांमोना आवग्रिना लाखादों बै बेराफारसे थायोमोनखाय बिथांमोना दान मोनथामसोनि सिगां बेयाव थाफैदों दा बिब्दियाव नोंथांमोना माबोरैहाय खगेन्द्र नार्जारि डिअपना रेन्जार बे माबोरैहाय बुंनो हायो 27 दिनसोल' सिगां थाफैदों होननानै जुदि गमामायैनो इलेक्सन खालामाखैब्ला माखासे प्रेगनेन्ट आइजोफोरखौ जाय उदैयाव गोरबोआव थानाय बिमाफोरखौ माबोरैहाय नोंथांमोननि बे फरेस्ट अफिसाव लांनानै हरसे फुंसे दोनहैनो हाखो माबोरैहाय माखासे बुरै बुरै आइजोफोरखौ नोंथांमोना दोनहैनो हाखो दिनै नोंथांमोना गमामायैनो खालाममाराखैब्ला बै बिथांमोना मानो दिनै नोंथांमोननि बे बेनारनि फटकखौ सावनो गोनां जाखो बा हर्डिंखौ सावनो गोनां जाखो बेफोर मोनफा मोनफा कुइसन दिनै नोंथांमोना जाथि दानायनि खोथा बुङो दिनै नोंथांमोना बिटिसिखौ जौगासारनायनि खोथा बुङो नाथाय बेफोरनि उल्था फारसेसो थांनायखौ जों दिनै बिटिसिनि थागिबिफोरा नुबाय थानो मोनदों जोंनि माखासे चेनेलफोराबो मा खालामो बैसोर बुंनाय बायदि नंखायखौ बानसावो नाथाय बैयाव नोङो स्पटआव थांनानै सोंहै आंथ' स्पटआव थाङाखै थेवब्लाबो माखासे गारि ड्राइभारफोरनि गेजेरजों आं मिथिनो मोनदों उमुखा ओरै थोरै होनदों फेरेंगाया गथिखे नंमारगौ नामा होननायाव नङा बिसोर फरेस्टफोरानो होहैदों गाव गावनि न'खौलाय सोर सावनानै लानो होननानै बिथाङा आंनो फोरमायदों आरो गमामायैनो जों मिथिखागौ दान मोनथामसोनि सिगां आं नुबोदों बिथांमोना दंखायो बाव फिसा फिसा न'सा बायदि लुनानै थाबोनाय आंनो बै समाव गोमोदों आया बेयाव मालानिफ्राय थाफैखो होननानै अब्ला बिब्दिब्ला फेरेंगाया माबोरै बुंनो हायो बिपिएफ दोलोनि माखासे थुनजलायनायाव बे खामानिया जादों होननानै दे राजनितिकनि थाखाय बिपिएफआ थुनजलायबायानो दे सोर सावना लानो बेयाव गावनि गानग्रा जोमग्रा गावनि थांनानै थानायनि गोनांथि बुस्थुफोरखौ सोर नस्थ' खालामना लानो फेरेंगा नोंसोर दिनै सरकार सलायनोब्ला जाथिखौ नायनोब्ला बिटिसिनि थाखाय खामानि मावनोब्ला मोजां बाबै नोंथांमोना सरकारखौ सलायलां रायजोफोरनि उन्नतिनि थाखाय रायजोफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावलां बेबायदि नोंथांमोनानो मावगोन नोंथांमोना दायखौ मालायनो बिदिनो जाबसिनना होनो सानगोन अरे बाबा मालानि फन टिपिं सोरनि फन टिपिं सोरखौ केस होबानो जाबाय ना गमामायो नोंनाव इभिडेन्स दंब्ला होदो केसआ माखौथो थानो नोंसोरथ' केस होग्रा सरकारखा ना नोंसोर फैनायनिफ्रायनो बर'फोरा केसजोंनो केस दैलिग कर्ट कासारि गानांदों लाजिनो सोलों बेखायनो बुङो आङो नोंखौ नोङो मोनजायैनि थाखायसो नोङो हाग्रायाव हाबहैदोंमोन जाथिनि थाखाय नङा नोंनि न'खरावबो जौ लोंग्रा जौ फाग्लि सोरबा दं नों मिन्थिना लानाया मोजां दिनै इन्डिभिफोरखौ नोंथाङा मा खालामदों हा नोंथांनि हंगि बंगि कमरेडफोरखौ नोंथाङा मा खालामदों नोंथांमोननि सरकारा इन्डिभिखौ उदां खालामनायनि थाखाय खामानि मावबाय होनदों
गनोसै माब्लाबा होनदों गबाय होनदों माब्लाबा होनदों गनोसै नाथाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय फन फैगासिनो दङ थानालाय माबोरै जाखो बिनिखौथ' रायलायजाला केसानो जाबसिनजोब्बाय बेनाव बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै माबा बहनगोन मागोन बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबनानै लादों गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबनानै लादों आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों बेफोरबायदि गनायनि जेबो खबर गैयालै बागि थारमाने बिटिआर सरकारा बेबायदि गनायनि जेबो रायलायाखै जाखिनि गनायनि मानायनि रायलायदों मादों होनना बुङो बे नंखायसो रायलायाखै गनायनि जेबो माबा गैया खबर गैया खोनासोगारदों जोङो बख'सिगोन होननानै नङा बेफोरो जों थारमाने रायलायदोंबा मादोंबा जों मिथिखायो ओमफ्राय थगायनायसो बेफोरो थगायदोंसो नङा हमबाय माबाय बेफोरबायदि बहुद खोथा बुङो बे उकिल हमना होदों होननाया नंखायसोलै थारमाने बिसोरो मोनसे ग्रुपनोल' हमना होदों आरो जे ग्रुपनो हमना होदों बेयो थारमाने मानसि खम ग्रुपनोसो हमना होदों थारमाने बिसोरो मिटिं दावथिं खालामनायफ्राव उकिल हमनानै होबाय जेलाव थानायफोरनि थाखाय होननानै बिसोरो रायजोफोरनो बुंनो मोजां जानायनि थाखायसो बेखौ खालामदों आरो बिदि उकिल हमनानै होआखै जेनेरेलाव मानो होनोबा दिनैसिम उकिलखौनो जों नुवाखै दिनैसिमबो थारमाने जोंना साखि फैगासिनो दं प्रटेस्टआव उइटनेस फैनानै थांबाय होनब्लाबो उकिलानो फैयाखै होमबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय बे नंखायसो थगायनायसो आरो बेफोर रायजो राजाफोरखौ थगायनायसो हमनाय नंला होनबा बेयो हमनाया नङालै बेयो ओरैनो थगायनायसो जोंनो नुवाखै जोंनानो साखि फैगासिनो दं आरो साखि फैनायाव जुदि उकिल फैयाबालाय माथो उकिल हमना होनाय जाखो बेलाय थगायनायसो बेयो हाग्रामा महिलारिखौबो खोनादोंमोनलै माबा बहनगोन मागोन बेफोरबायदि खोनाहैयाखै जोंबो खोनायो नुयो आरो मबाइलफोराव जों कर्टआव फैबा नायोना जोंबो इउटुबफोर नायलाबायो ओमफ्राय जोंथ' बुंनायाथ' बुंदों बियो आरो जों आसाबो खालामो बिथांखौ थारमाने बहनगोन होननानै मानो होनोबा बियो गावहाबो गावनि केसखौ फोजोबनानै लादों गावसिनि बेसेबां मानसिफोर दंमोन केसखौ फोजोबनानै लादों आरो जेलाव थानायफोरखौ बिसोरो बेलाव बहनदों दा जों आसा खालामो आरो बिथाङा बहनगोन खोमा गोदोनि जोंनि नांबोनायखौ जेबो मिनिंलेस खालामबाय बिसोरो एबसुनि गोदोनि नांबोनाय खस्थ' खालामनाय बेखौबो फिलु दोनासै बिसोरो गावसोर इसिबां बर' रायजो राजाखौ लानानै रेलि खालामबाय धरना खालामबाय सान्दुं अखा मिथिया होसोख्रावबाय रेल लामा राजा लामा होदाव बन्द' खालामबाय बिसोरो खर'नि खानायखौ लान्था हजानानै आसाम डिफेक्ट लिरनानै होसोख्रावबाय बिसोरो न' बड'लेण्ड न' रेस होननानै दिल्लीसिमहालागै रेलि धरना खालामहैबाय बिसोरो दिनै मा जाखो बिसोरो मा जाखो बेनो बर'लेण्ड बिग्राफ्रा बिदिनो जाबाय गावनि खामानि दामानि गारनानै ओंखारबाय बर'लेण्ड बिनायाव ओइ बाहागि बिनि फुराना लोगो रायलायनोलै सुनायफोरनि एसे रायलायहरलाय बाहागि ओइ आयु नै मोजां देहाबो बिदिनो देहाफोरखौलाय आरो माथो बुंबावनो दुखुजोंनो साग्लोबजोबजानाय बायदि जाना दङ ओमफ्राय खबर सबर दङलै जोंथ' बाहेरायाव थानाय मानसि खामानि दामानि बेफार बानिज्यबो मोजां नङा आंनाबो गाज्रिलै खबरा दाखालि बावैसो आइयाबो थैनानै थांबाय बेयावबो थांनो नंदोंमोन थांनाय जायासै थांनोनो हायासै न'नि मानसिफ्राबो थाखा फैसा माबानो हायासै आरो माखासे बर' लिडारफ्राबो रावबो नायफिनला रावबो राव होला मा खालामनो जुदि बिमा बिफानि माबायावनो जुदि थांनो मोनाब्ला बेसेबां गिदिर पाप थालांगोन आंनाव आरोथ' बेथ' बे हिनजावाबो खारजाबावबाय दिनै हिनजावाबो गैला जेरैबो जारलासो दा फिसाला सासे दं लेखा फोरोंनाय बिफा बोराया दिनैसिम बिफा बोरायासो खामानि मावै मावै हाजिरा मावै मावै बिदिनो एसे एनै फिसौलाखौ फोरोंगासिनो उफाय गैया मा खालामनो 9 बोसोर जाबाय दिनैसिम दाखालि खेबसे फैनानै थांबाय बेखौ मा होलांनो हाखो आं मालाय मा हरनो हानो गावनो सोलिनो हाया आरो बिमा बिफाखौ मालाय आं माब्रै नायबावगोन सिङावलाय आरो नोंसोरना मा सोलिनो
बिराद दुखुसो जानानै थाबाय नोंथांमोना इन्दि बिफोरखौ उदां खालामनायनि जेबो खामानि मावाखै नोंथांमोना इन्दि बिजों लोगोसे समग्र बर'फोरखौ थगायनायजों लोगोसे बिटिसिनि खहा लाबोबाय बिटिसिखौ नोंथांमोना सोरलां बोरलां खालामनानै सोरनिबा आखायाव होलांसिगोन दिनै नोंथांमोना बे बिटिसिखौ फाननानै बर' रायजो राजाफोरजों बिजनेस खालामनानै सोरबा बिटिसिनि थागिबिफोरजों बिजनेस खालामनानै नोंथांमोना मालाय सानबैसे थांनानै थानो थाखा फैसाया ओंखाम फालासोबाय धोनि गोरिबा सोरबा बिमा बिफानि दिनाव जायो सोरबा फिसा फिसौनि दिनाव जायो बेखौ लानानै जों अराय सम जों जे एभारग्रीन बेखौ साननानै माब्लाबाबो दाला बेयो इसोरनि लिरनाय इसोरनि माया इसोरा गोसो जायोब्ला नों आंहा जेबो नङा बे इसोरनि सायावसो इसोरनि माया खिन्थु जोङो खाफाल गैया होननानै खाफालखौ दानानै लानांगौआव जोङो दिलेल' खालामनाङा जों खामानिफोरखौ मावलांबाय थानांगौ खिन्थु बिदि होननानै गाज्रि लामाजों नङा मोजां लामाजों मोजां साननायजों मोजां बिथांखि आरो थांखिजोंसो जोङो खामानि मावलांनांगौ नोंसोरबायदि पलिटिकेलनि थाखायल' पलिटिक्सनि थाखायल' बेबायदि खामानि मावगोन बेफोर दिनै एकदम लासिंसिं दिनै नोंथांमोननि दलावलायनो सासेबो जौ लोंग्रा मानसि गैयानो जाय जौ लोंग्रा बेहा स्टानबो गैयानो राजु नार्जारी नोंथांमोननि हिर'नि नेहाथारि बिथाङा बुंबाय थायो আর দলত একজনও মদ খোৱা মানুহে নাই আর দলত একজনও মদ খোৱা মানুহে নাই আমাৰ দলত নেতাও নাখায় আমাৰ এজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া নাখায় ৰেণগৰা নাৰ্জাৰী নাখায় গোবিন্দ বসুমতাৰী নাখায় আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই স্থান নাই আমাৰ ইয়াত মদ খালে আর দলত একজনও মদ খোৱা মানুহে নাই আর দলত একজনও মদ খোৱা মানুহে নাই আমাৰ দলত নেতাও নাখায় আমাৰ এজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া নাখায় ৰেণগৰা নাৰ্জাৰী নাখায় গোবিন্দ বসুমতাৰী নাখায় আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই আমাৰ ইয়াতে মদ খালে এইটো দলত স্থান নাই माथो बंगि प्रमद सारजों थाफाग्रा बिथांमोनानो बियार लोङो बेबो इडिटसो नामा बै नमिनेसनाव 7 कौटि बेसेबांबा थाखाखौ नोंथांमोना इडिट होनबाय हा इडिटथ' नङा बे जौ लोंनाय बथल पिक्सार नुनायफ्रा इडिट नामा बेयो दाख्लैनिखौबो होनबाय नोंसोर इडिट बेखौथ' जों बानायाखैना नोंसिनि सोरबा बंगिफोरानो खेबनानै हरनायसो जोंथ' मोनबावाबो आरो जोङो मोनथिगौ जोंबो बुजिनो हायो जोंबो साननो हनो हानाय गोहो दङ नोंथांमोना मिडियायाव मा बुङो मावो मा बेफोरखौ जों गासिबो मोनथिगौ आयेन कानुनजोंबो मोनथिगौ दिनै नोंथांमोना बिटिआर रेकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो हाला होननानै भारत सरकारजों लिरनानै हरजाबाय माइन'रिटि हरजाबाय जेबोआनो मावनो हाला अब्ला माखौ लानानै जोंनि बिटिसिनि थागिबिफोरा मालाय बर'फोरा मालाय इउपिएलजों सापर्ट होबाय थाखो जेबोखौनो हाखाला बिसोर थगायनायल' दिनै बिथांमोना बबेबा दोलोआव खामानि मावनायफोरखौ इउपिएलआव जइन होदों फैसानि लब देखायनानै नाथाय फैसाबो आथोनाबो हरनो हायाखै बे हले स्पष्ट जइन होदोंखि होदों इउपिएलआव खिन्थु फैसा हरनो हायाखै खोथाल' होदों नोंनो सिखिनि फैसा होगोन खामानि होगोन होननानै बिथांमोना मा खालामदों जयनिं खालामगासिनो रावबो फैसा मोनाखै जाय थांदों बिसोरबो फैफिनजोबनोसै अब्ला जोङो मोनसे एफाग्राब मोजां जाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ नागारनानै गुबुनजों मानो थांनो जाय बिफाया दिनै बिटिसिखौ सोरजिदों जाय बिफाया दिनै बिटिसिनि थागिबिफोरनो समान अंशयै बयखौबो अनसायनानै नांगौ समाव खैफोद आफोदाव राहा होदों बेबायदि सासे मोजां दैदेनगिरि बिफा स्वरूप हाग्रामा महिलारि बिथांखौ नागारनानै जों मानो गुबुनखौ सापर्ट खालामनो जायफोरबायदिया थगायसुला जायफोरबायदिया बर' हारिनि खोथा साना जायफोरबायदिया गावसोरनि गादिनिल' खोथा सानो बैफोरखौ जोङो मानो हेफाजाब होनो रायजोफोर जोंहा बिबेक थानांगोन साननो हनो थानांगोन दिनै सोरबा गैजारोङै सोरबा बेगार सोरबा भिखारि निखावरि हावरिया खावरियाफोराबो खबसे ओंखाम जानानै थांनानै दं रायजोफोर फाग्ला जुग्लाफोराबो मोनजायैनि थैयाखै जों जानो गैयाखै मा जाखो जोंहा थाखा फैसा गैया मा जाखो खिन्थु जों मोजां सानोब्ला सानसे जोङो मोजांनि फिथाइखौ मोनजागोन बिनि थाखायनो आं बुंदों दिनैनि दिनाव जों सोरबा इउपिएलखौ सोरबा बिजेपिखौ सापर्ट होनांगौनि खोथा गैया नैबे बिटिसिनि थागिबि नोंथांमोना दिनै जों मानो सापर्ट खालामनो जों
आउट अफ बिटिसिनि खोथाखौ बुङा सोरखौ सापर्ट खालामो खालाम नाथाय बिटिसिनि थागिबि हिसाबै बिटिसिखौ जोङो बर' हारिनि माखासे जोहोलावजो बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों मोननाय हिसाबै जों बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थ'आव बिपिएफ दोलोनि साफ्रोमबो बिजाथिनो जों भट होनांगोन आरो फैबाय थानाय 2025 मायथाइनि बिटिसि काउन्सिल इलेक्सनावबो जों बिपिएफ दोलोनि जाय बिथांमोना केन्डिडेट महरै बा बिजाथि महरै गसंगोन बिथांमोननो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोङो देरहासार खालामनांगोन आरो बिटिसिनि गोमानाय पावार एन्ड फांसनफोरखौ जों लाबोफिननानै जों गुबुन हारि माहारिनि गेजेराव जों खौसे अनलायनानै जों थांनानै थानांगोन जों बैफोरखौसो एक्सपेक्ट खालामनांगौ प्रमद बायदि खुगायावल' लेब खोथा बुंगोन मावनोबो हाया दांनोबो हाया 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज जाबाय होनबाय गैया जायाखै आसाम सरकारजों होनहरजाबाय जों बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो हाया खालामनो गोसोब्ला नोंथांमोना बिटिसिआव खालामदो बिनिफ्राय बिटिसिनिफ्रायनो नोंथांमोना बिथांमोननो बेथन होदो माजों होगोन बाय बेथनखौ हो नोंनाव जेबो इनकाम सर्सआनो गैयाबा रिसर्सआनो गैयाब्ला माजों बेथन होगोन दिनै भेन्सार स्कुलनि माखासे बे लवार प्राइमारि आपार प्राइमारि हाई स्कुल 6.3 क्लसनि गेजेरजों प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनांमोन बेबो जाला दिनै माखासे भेन्सार टिचारफोरा बिथांमोननि एसोसिएशना दिनै रागा जोंजोबबाय प्रमद बर'नि सायाव दिनै बारग' एनडिबि बिथांमोना गोसोआव रोहो खामनाय अरखि जुजाइनि अरखौ बिखायाव गोबानाल' थांनानै थादोंसै दिनै जेल सिङाव थानाय बारग' एनडिबि दावहारु बिथांमोना बिमा बिफा रुंसारि जानाय समावबो बिथांमोना बिमा बिफानि मोखांखौ नुहैयासै बेसेबां दुखु बे सोरनि थाखाय जादों बे प्रमद बर'नि थाखाय जादों बेफोर फेरेंगामोननि थाखाय जादों बेखायनो बैसोरबायदि लिडारखौ गिनाबो लाब गैया सनमान होनाबो लाब गैया मानोना बिसोर बर'नि थाखाय सानखायानोबा बिटिसिनि थागिबिफोरनि थाखाय सानखायानोबा गावसोरनि गारि आरो थाखा फैसा गावसोरनि उदैनि थाखायल' सानोबा गावसोरनि पकेटाव बै समाव फैसा गैयामोन दा बे फैसा हाबनायानो बिथांमोननि परिबर्तन अब्ला बैफोरबायदि लिडारखौ जों मानो सापर्ट खालामनो दा मिटिं दावथिं जादों जयनिं जादों गासिबो बाखि गोजा पेन्डेलनि फैसा हरनो हाया गारिनि फैसा हरनो हाया जयनिंआवथ' नोङो सोरखौबा नों जोंनाव फैदो होनना खालामदों नोंनो सिखिनि होगोन होननानै खोथा होदों खोथाल' दिनै सोरनिबा गारिखौ बिथांमोना इलेक्सन पारपसनि थाखाय रिजार्भ लादोंबाबो भारा लादोंबाबो बिथांमोना मा बुङोनो नों आर'नाइ गाननांसिगोन होनो फाग्ला नोंनि बिजनेसआ नोंनि गारि हरनायनि एग्रिमेन्ट जानांगौआ आर'नाइ गानबासो जायो नामा इउपिएलनि मानसि जाबासो जायो नामा अब्ला बैफोरबायदि सानग्रा बैफोरबायदि थिंकिं माइन्डेडनि मानसिफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगौ जों गावखौनो बुजिनांगौ जानो गैयाखै मा जाखो मोनजायाखै मा जाखो बिदि साननानै जों नंगुबै पार्टिखौ जाय ओनसोलनि थाखाय जौगासार होगोन बैफोरबायदि पार्टिखौ बैफोरबायदि बिजाथिखौ सायख'नांगौ जोङो बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खनसेसिम खावलायफिनबाय आरो बे दुखुथिया बिमा बिफा जाय बिथांमोना बे सरलपारा उल्टापानियाव इलेक्सन खालामजादों बिथांमोननि दुखु मोननायफोरजों जोङो बिथांमोनखौ जाहाथे गोसोखौ गोरा गोग्गोम लाखिनानै बिथांमोना जेन थांना थानायाव नोंथांमोना जेबो लोरबां डिसिसनफोरखौ दाला मानोना थांना थानायाव बेबायदि गोबां दुखु जारला खैदां खैफोदा फैयो बेखिनिखौ बुंहरनानै एसेयावनो दोनथ'बाय